खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै 30 एप्रिल एबा दिनैनि सानाव OHSनि फिथाइखौ फोसावगोन। फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। बे खोथाखौ फोसावदों सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। मख'नो गोनांदि देग्लायनि आनजादाव गासै 3,02,420 फरायसाफोरा आनजादसालियाव जिरायदोंमोन। सिमलागुरि पुलिस आउटपस्टनि साखाथियाव थानाय सुभाष दासनि नखराव हरनि 1:30 रिंगासो समाव साथाम सिखावा रांजों लोगोसे 3-4 लाखनि सनानि गहेनाफोरखौ खावनानै लांदों। नखरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला साथामनि मादाव सासे सिखावा हाबग्रोनानै न'आव सिरियै थाखुमा फैदोंमोन आरो बेनि उनाव सानैया उनाव हाबफैदोंमोन। नखराव बिमा फिसा सानैल' थायोमोन आरो फिसायजों लोगोसे फिसाज्लाया बाहेराव थायोमोन होननानै फोरमायथिदों। जायनि जाहोनाव सिखावफोरखौ गिनानै जेबो खालामनो हायाखै आरो बिसोरखौ मोजाङैनो ओंखारलांहोनो गोनां जायो। जाथायखौ लानानै दायो पुलिस बिफाना बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानै खौरां मोननाय जादों। फैगौ 2 मेआव रायजोनि गं 14 जिल्लायाव बन्द फोसावदों। जायखिजाया सोरखारि फसंथान, स्कुल, कलेजफोरा बै सानखालि बन्द थागोन। 2 मेआव रायजोनि गं 14 जिल्लाफ्राव पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट थुनाया जागायजेनगोन आरो 7 मेआव गासै गं 13 जिल्लाफ्राव पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट थुनाया जागोन। गिबि खोलोबाव तिनिसुकिया, डिब्रुगड़, चराइदेउ, शिबसागर, माजुलि, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, काछार, हाइलाकान्दि आरो श्रीभूमियाव गिबि खोलोबनि भट थुनाया जागायगोन आरो नैथि खोलोबाव धुबुरी, सालमारा, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, बजालि, नलबारि, कामरुप, हजाइ, नगाव, मरिगाव आरो दरंआव नैथि खोलोबनि भट थुनाया जागोन। बेखायनो बेफोर जिल्लायाव बै सानखालि बन्द थागोन। बिश्वनाथ जिल्ला गहपुरनि हालदैबारि गेवलां लाइमोन आफादा 30 उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै फैगौ 1 मेआव सानसेयारि बुलुर एबा भलिबल बादायलायनाय हाबाफारि बानजायदों। बेखायनो जायफोर बे बादायलायनायाव बाहागो लानानै देरहानो हानाय हान्जाफोरनो सेथि बान्था महरै 5,000 आरो नैथि मासियाव 3,000 रां होनो थाखाय फोसावदों। बे सानसेनि बुलुर बादायलायनायाव जाहाथे बयबो बाहागो लायो बेनि थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनिफ्राय। चिरां जिल्लानि काजोलगाव चिरां मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि उपेन्द्र मोसाहारिखौ अनिल मोसाहारिया समाजारि बिजोङाव सानै गथ'नि बिमाखौ लांखारदों होननानै बुंनायनि सायाव फिन खेंफोरथि होदों चिरां जिल्ला मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि उपेन्द्र मोसाहारि बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला सासे हिन्जावजों गाज्रि सोमोन्दो लाखिनाय आरो लांखारदों होननानै आंनि सायाव नंखाय फोसावनाय जादों। जाय सुबुङा आंखौ लांखारदों होननानै फोसावदों बिसोरनि बिसि फिसायनि सोमोन्दोआबो सन्देह गोनां आरो गावनि बिसिखौ आंजों सोमोन्दो दङ होननानै लाना खारदों होननानै दाबि खालामनानै बिथाङा काजोलगाव थानायाव एजाहार होदों। नाथाय बेयो सैथो नङा। आं थांनाय एप्रिलनि 9-10 खालाराव अफिसावनो थांलाय फैलाय खालामगासिनो दंमोन आरो बैसागुनि बन्द फोसावनाय बादियै मेगननि ट्रिटमेन्ट लानो थाखाय साननै गुवाहाटियाव थाहैदोंमोन आरो बेनि उनावनो आं न'आव थांलाय फैलाय खालामदों। नाथाय बिथाङा आंखौ बेबादि हिन्जाव लानानै दान मोनसे लानानै खारदों बुंनाया सैथो नङा आरो जाय हिन्जावखौ आंजों सोमोन्दो दङ होननानै फोसावदों बेनि गेजेराव UPPL आरो BPFनि राजखान्थियारि इसिङारि सोलो खालामनायसो आरो बेयाव फाव फान्दायनाय आरो सोलो खालामदों होननानै फोरमायथिदों। आरो जाय हिन्जावा आंजों खारलांदों होननानै फोसावदों बेखौ BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा बै हिन्जावखौ नारसिननानै आंनि हेंथायै जाहाथे खोथा बुङो बेनि थाखाय बिखौ नारसिनगासिनो दङ। बेखायनो आंनि सायाव समाजारि बिजोङाव बेबादि नंखाय गाज्रि खौरां फोसावनायनि थाखाय बिसोरनि हेंथायै थानायाव एजाहार होनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों काजोलगाव चिरां मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि उपेन्द्र मोसाहारि बिथाङा। तामुलपुर जिल्लानि हरिंसरायाव हरनि समाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा सासे सुबुंखौ गाग्लोबदों। जायनि जाहोनाव गाग्लोबजानाय सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला राहुल किस्कु मुंनि सासे सुबुङा गावनि न' फारसे थांबाय थादोंमोन। नाथाय बे समावनो आदार नागिरनानै फैनाय हाग्रानि मैदेरा राहुल किस्कुजों मोगा-मोगि जानानै बिनि सायाव गाग्लोबो। गाग्लोबनायनि जाहोनाव राहुल किस्कुनि खाफाल आरो हान्थुआव जोखोम जायो। नाथाय खुनुरुखुमै गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो राहुल किस्कुआ। जाथाय जानाय खौरां मोननाय लोगो लोगोनो हरनि समाव कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जोखोम जानाय राहुल किस्कुखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरा मानसिखौ गाग्लोबनायनि अनगायैबो थाग्रा न'खौबो सिफायनानै सोरलां-बोरलां खालामनानै गालांनायखौ नुनो मोननाय जादों। खुंग्रिं ओनसोलनि गं 1,700 नखरनि थाखाय गावनि रां खरसा खालामनानै खमैबो 1,700 नखरा आबाद मावनानै जिउ खुंनो हानाय बादियै गंसे बान्दोनि गाज्रि हालोदखौ होनानै होदों UPPLनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्रायनो खुंग्रिं ओनसोलनि 1,700 नखरफोरा दै लांनानै आबाद मावनो थाखाय बान्दोखौ नांगौ बादियै खोनानै लानो हायाखैमोन। जायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा आबाद मावनो थाखाय जोबोद जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन। बिथांनि बेबादि खामानि मावनानै होनायखौ लानानै ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा गोजोननायखौ फोरमायदों।
काछार पुलिसा ड्राग्सनि हेंथायै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। बोखांनो हानाय ड्राग्सफोरखौ 114 ग्राम हेर'इन, 20,000 याबा टेब्लेटजों लोगोसे सानै सुबुंखौबो हमनो हायो। हमनो मोननाय ड्राग्सनि बेसेनखौ गासै 6.7 कौटि रांनि जागोन होननानै मिथिहोदों पुलिस बिफाना। राङापारानि पगलाबिल मुंनि गामियाव सोमजिदों दुङाव थासारि। मोसौखौ लानानै जादों बे दुङाव थासारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला हराव खानानै दोननाय मोसौआ गनानै जनाबालिनि आबादखौ जादोंमोन, नाथाय जेब्ला मोसौ बिगोमाया खारग'नाय मोसौखौ जनाबालिनि न'खराव नागिरनो थांनाय समाव सिखाजों दानो नागिरदोंमोन जनाबालिया। बे जाथायखौ लानानै रायजो राजाफ्रा जनाबालिनि न'खौ जयै ओंखारनानै सिफायनानै होदों। हादोराव दायो IPLनि गुदुं बार बारगासिनो दङ। बेनि गेजेरावनो IPLखौ लानानै दाब दाब ओनसोलफ्राव सोलिदों जुवानि आड्डा। IPLनि जुवानि बेरेखायै बङाइगाव पुलिसा सिग्रोमनानै बङाइगाव जिल्ला गेरुकाबारि पुलिस थानानि जेयाव नांदों सानै IPL जुवारिया। हमजानाय सानै जुवारिखौ 26 बोसोर बैसोनि साइदुर इस्लाम आरो सासेखौ 36 बोसोर बैसोनि महर आली होननानै सिनायथि होदों। बिसोर सानैनिफ्राय गंनै मबाइल आरो जुवानि हिसाब खालामनाय गांनै नटबुकखौ बोखांनो हायो पुलिस बिफाना। बिजनीआव फिन सासे सुबुंखौ हमदों पुलिस। हमजानाय सुबुंनि मुङा आरिफुल आली आरो आरिफुल आलीआ पाकिस्तानखौ मदद होनाय भिडिअ'खौ गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव आपल'ड खालामनायखौ लानानै बिजनी पुलिसा एरेस्ट खालामदों। उदालगुरि जिल्लानि खासिबारि हरिसिंगा गामिनि थागिबि भारतारि रैखाथि बिफाननिफ्राय आजिरा लानाय सिमोन बसुमतारिया थांनाय 22 एप्रिलनिफ्राय न'निफ्राय गोमानानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 22 एप्रिलाव उदालगुरिनिफ्राय सानै हिन्दी रावारि सुबुङा बिथांनि गंसे AA01 FP 9604 गारिखौ लानानै गुवाहाटियाव थांनो होननानै भारा लानानै थांदोंमोन आरो गारिखौ गावनो सालायदोंमोन सिमोन बसुमतारिया। नाथाय जेब्ला गुवाहाटियाव थांनायनि उननिफ्रायनो फना अफ जानानै दङ सिमोन बसुमतारिनिया। बेखायनो सोरबाफोर सुबुङा नुयोब्ला 9365028798 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।